हारिनि नाम लानो नाङा बर' बसुमतारी मुसाहारि बेफोरखौ चेन्ज खालामनांगौ टाइटेलखौ गुबुन हारिजों जुलि जानानै जोंनि बर'नि टाइटेल लाबा जाया बेफोरो चेन्ज खालामनांगौ नामखौ चेन्ज खालामना ला टाइटेला बर' लानो नाङा जाय मानसिया गुबुन हारिजों जुलि जादों नोंसोरनि थाखायथ' जों सेंग्राफोरा थैनानै थाङाखै नोंसोरना हौवा दंखायो अलरेडि गथ' दंखायो दा बेखौ जों लानो गोनां जाबाय जोंनि सेंग्रा माखाया नोंसोरखौ लानो गोनां जाबाय नोंसोर गुबुन हारिजों जुलि जानानै होखारहरजाबाय ओमफ्राय बर' सेंग्राफोरखौ बरबाद खालामफैनोसै आरोना फुस्लाय लानानै गोसो थोफ्लाना लानानै नोंसोरनि गथ' गोनांखाखौ जों सेंग्राफोरा फिसिनो गोनां जाहैबाय नोंखौ फिसिनो गोनां जाहैबाय गुबुन हारिजों होखारहरजानानै बैफोरबायदि आरोना दा नोंथांमोना गिबियावनो नायलांबाय था आङो बे सिख्लानि बागैनो मोननैसो रिल्सखौ होनो सानदों आरो बै थैनायनि बागै मोननै मोनथामसो आपडेट जागोन नोंथांमोना गिबियावनो नायलांबाय थाबानो जाबाय दा जों भिडिअखौ फार्स्टआवनो स्टार्ट खालामनोसै आरो फिन खेब गासैखौबो आंनि चेनेलाव बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय भिडिअखौ हाजारसे शेयार खालामना हो मोजां मोनोबा लाइक खालामना होबानो जाबाय आरोना थेवबो जों भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नुनानै जाया मानो थगायदों नोङो थगायनाङामोन ना नोंसो माक्सा खुहो माक्सा खुहो नोंनाबो थांनाय 21 अक्ट' खालि जन्मिसिरिया गावनि पान कार्ड थाबोदों होननानै लायनो थांदोंमोन बिथाङा बेनिफ्राय 21 अक्ट'निफ्राय 22 अक्ट'सिम बिथाङा गुवाहाटियावनो दंमोन नाथाय जोङो गुवाहाटियाव सोरनियाव दं होननानै लास्टावसो बुजिबाय जे सासे बैसां सेंग्राया गावनि गोसोथोनाया बे जन्मिसिरिखौ गावनि थानाय रुमाव लाखिना दोनदों लाखिना थानायाव 22 अक्ट' खालि जन्मिसिरिया गावनि बिमाजों बे आइयै आं न'आव थांफिननोसै आं टिकेट लाखाबाय होननानै 12 रिंगा 48 मिनिटाव फन हरदोंमोन आरो बेनिफ्राय बिथाङा फन हरखांनानै 2 घन्टासो थाखांनायनि उनाव 3 बाजियाव जे जोंनिफ्राय मोनसे आरो कल मोनबाय जे जन्मिसिरिया सुइसाइड जाना दं फासिनांना दं होननानै ओमफ्राय जों सानबाय आरो जन्मिसिरियाथ' दानिसो जोंनो फन हरदोंमोन बि बोरै जाथावना होननानै नाथाय उनाव गमामायै जोंनि मानसिजों जोङो कन्टेक्ट खालामलायनानै लास्टाव सोर मार होननानै बिथांनि फट'खौ हरलायनायाव नायनायाव नुमारबाय जे नंमारगौ बुन्दुनिनो फिसाजो जन्मिसिरियानो दा बेखौ खोनानानै जोङो हाखु दाखु बै सानखालि जों थांनो हायासै 22 अक्ट' खालि बे 22 अक्ट' खालि जोङो हराव थांनानै नुहैबाय बे नायनायाव नुबाय जे जोङो जाय बायदि बैसां सेंग्राया लाखिना दोन्दोंमोन बिखौ बिनि स्टेटमेन्ट होनाय बिनि बुंनायजों फासिनांना थैदों होनना बुंनायजों आरो मानसिनि डेटखौ नायनानै जों नुबाय जे बियो फासिनांना थैनाय नङा अलरेडि फासिखौ माने टावेलजों नाङोबा मानसिया थैनाया बेखौ जों रोखायै बुंनो हायो आरो खारन गुसुं मोनसे टावेलजों माबायदि फासिनांना थैनो दे जों नायबाय उनाव मानसिखौ नायबा डेड बडिखौ जों नायबा नुबाय जे गोदोनायाव दागि दं माने दे जों सेथेना बुथारदों होननानै जों डाउट खालामखाबाय आरो बियो फासिनांनाय नङा अलरेडि बियो माने बिखौ गोदना सेरनानै सेथारथारदो आरो बिखौ लानानैनो जोङो सानमारि थानायाव मैया 1 रिंगासोआव जोङो माबा केस होना फैबाय आरो बिथांनि सायाव बै बैसां सेंग्रानि सायाव आरो दा केसा जाहैबाय 103/1 धारायाव केसखौ होनाय जादों आरो बेखिनियानोसै आरो बे समाव जों पुलिस बिफाननिफ्राय बेखौनो हास्थायदो जे दिनै जन्मिसिरियाथ' थैना थांबाय बिनि न्याय नांगोन जोंनो जे जाय मानसिया जन्मिसिरिखौ बुथारदों आरो बिजों बेसेबां लोब्बा दंफायो बेखिना मानसिखौ हमनानै जाहाथे गोख्रों राहा लानांगौ आरो बेखौ थैस' थांस' मान साजा होनांगौ होननानै जोंनिफ्राय हास्थायनाय दं आरो लुबैदों आरो दा नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर माने बर' सिख्लाफोरा मा थैनाय होननायखौ गिया आरोना बिमा बिफाया जे बेसे दुखुजों सहायनानै मेगन मोदैखौ गावनि थैखौ दै खालामनानै मावनानै जाहोगासिनो दा बेफोरखौ बुजिया नामा नोंसोरो थैनायखौ नुबाय थानानैबो जे गुबुन हारिजों लाइन लानाय माबानाय आरो आं मोनसे खोथाखौ बुंनि बैफोरबायदि बर' सिख्लाफोरानो जोंखौ गाज्रि खालामदों जोंनि बर' समाजखौ गाज्रि खालामदों उन्दै लाइमोन देरफुनायफोरखौ गाज्रि खालामगासिनो जाय मानसिया हटेल रुमाव गुवाहाटियाव हटेलाव रुम लानानै थाहैदों बैफोर मानसिखौ हमजोबनांगौ लाइमोन सिख्लाफोरखौ दा बैफोरबायदि हटेलाव थांनाय गुवाहाटि कम्पानियाव थांनाय फरायनो थाहैनाय हस्टेलाव थाहैनायफोरानो मुस्लिमखौ लानानै हारसा बांगालखौ लानानै बिमा बिफानि मेगनखौ बिसोरनो मिसिबोगासिनो आरोना गावसोर थैना थांगासिनो ओमफ्राय बिमा बिफाखौसो
आलाय सिलाय खालामगासिनो बिसोरो बेखौ बुजिदोलै सिस्टारमोन नोंसोरनि थाखायथ' जों सेंग्राफोरा थैनानै थाङाखै नोंसोरना हौवा दोंखायो अलरेडि गथ' दोंखायो दा बेखौ जों लानो गोनां जाबाय जोंनि सेंग्रा माखाया नोंसोरखौ लानो गोनां जाबाय नोंसोर गुबुन हारिजों जुलि जानानै होखारहरजाबाय ओमफ्राय बर' सेंग्राफोरखौ बरबाद खालामफैनोसै आरोना फुस्लाय लानानै गोसो थोफ्लाना लानानै नोंसोरनि गथ' गोनांखाखौ जों सेंग्राफोरा फिसिनो गोनां जाहैबाय नोंखौ फिसिनो गोनां जाहैबाय गुबुन हारिजों होखारहरजानानै बैफोरबायदि आरोना बेनिखायनो बुजिनानै ला जोंनि बर' सेंग्राफोर बैफोरबायदि हिन्जावखौ जोङो मालाबाबो लानो नाङा आरो बैफोरबायदि हिन्जावखौ जोङो ओरैबायदि बड'लेण्डनिफ्राय होखारहरनांगौ गुबुन हारिजों जुलि जानायफोरखौ बिसोरजोंनो थांफिननो नांगौ आरो बिसोरनि नामखौ बिसोरनि टाइटेल्सखौ चेन्ज खालामनांगौ जोंनि बर' हारिनि नाम लानो नाङा बर' बसुमतारी मुसाहारि बेफोरखौ चेन्ज खालामनांगौ टाइटेलखौ गुबुन हारिजों जुलि जानानै जोंनि बर'नि टाइटेल लाबा जाया बेफोरो चेन्ज खालामनांगौ नामखौ चेन्ज खालामना ला टाइटेला बर' लानो नाङा जाय मानसिया गुबुन हारिजों जुलि जादों बुजिबाय बे बाथ्राखौ गोसोआव ला आरो जोङो बड'लेण्डआव जागा होनाङा बेफोरबायदि मानसिखौ बुजिबायना बिसोरनि पारमिसनदो जोंनि पारमिसनदो आलदा गुबुन हारिजों जुलि जादोंबा बिसोर गुबुन हारियानो थाखाथों नामजों मानसिजों गासैबो चेन्ज जानांगोन बिदि नङा जे बियो गुबुन हारिजों जुलि जानानै बिनि टाइटेला बसुमतारियानो थागोन बेफोरबायदि नङा सोलायना लाबानो जाबाय बुजिखादो दा बेनो नोंथांमोना नायनानै बुजिखाबाय भिडिअनि गेजेरजों आङो जेबो बुंथ'लायला नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय भिडिअखौ फोजोबनो सानबाय जायफोरा बुजि मोनदों कमेन्टआव फोरमायहर आरो जायफोरा गाज्रि मोनदों कमेन्टआव राहरबानो जाबाय आंखौ जाबायना अके अब्ला आङो नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन नोंथांमोननि सेराव बेखौनो आपडेट लानानै फैदों दा बे सिख्लाखौथ' आं बुंनो हाया बबेनि बियो मा गामिनि नामबो बुंथ'नाय जानाय नंला ओंखारलांगोन लासै लासैनो हमजागोन बेफोरबायदि सिस्टाराबो हमजागोन माने ओरैबायदि जों सानना लाखायो जे बे सिस्टाराबो बे जिउनिफ्रायनो गोमालांगोन बेफोरबायदि सानना लाखायो आरोना बुंहरदों कमेन्टआव गोबां मानसि बुंहरदों फेसबुकआव एडभान्स कंग्रेचुलेसन सिस्टार नों थैनायनि थाखाय रिप होननानै माबा लिरहरदों आरोना दा बेखौथ' बियो लाजियाखै नुदोंबाबोथ' बियो लाजियाखै गावनि गोसोखौ हिम्मत खालामना लाखिना दोनदो लाबाय था गावनि गोसोखौ जुदि ससेयाव गावनि बिमा बिफानि फिलिंसखौ आद्रा खालामनो गोसोबा गुबुन हारिजों जुलि जा गुबुन हारिजों बुथार जायोथां जोंहालाय मा बुंनांगौ आरोना जोंथ' नोंसोरनि जेबो जाया अब्लाबो जों नोंसोरनि न'नि हिसाबै बिदा फंबाय हिसाबै बाथ्रा बुंनायखौथ' नोंसोर खोनासङा अके नोंसोर बुथार जायो बायो जों जेबो बुंला आरोना दे अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय बाय